खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव फिरसे बरायहरनाय थालायबाय सोरबाफोर चेनेलाव गोदान बा अनलायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लाइक कमेन्टबो गालांदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै आंनावबो बिहरफिनबानो जाबाय आं खालामहरफिनगोन ओमफ्राय बे ब्लगा मैया सानसुनि दसे ओमफ्राय बैयो उननि भिडिअ'आ जेनेबा माने नायलांबानो जाबाय दिनैना एसे आलादा जागोन आरो जाब्बा जुब्बा थ' नायलांबानो जाबाय न' सुगासिनोलाय ओमफ्राय जिबो सुगासिनो लोगोफोर बाल्थिंफ्राव दैफोरखौ सोनानै लाखाबाय नै ओरै सुबोखांबाय ओरैजाय ओमफ्राय जि लेथ्रा जानानै दंमोन बियो बोस्रांजोब्बाय आरो आं बेखौ लास्ट रुमखौ जि माने जिनि मेला बै रुमाव जि मेला जायो ओमफ्राय नैखौबो बेसेराखौ जोंखौ थान्दा बार जाहोदोंमोन ओमफ्राय आं बेखौ एबारनाबा बे जोंखौ थान्दा जाहोद्रायबाय नालाय ओमफ्राय एबार गुदुं जाथोंसै बियो माबानानै बे गोजांबायना ओंखायनो आङो जि फिनानै होबाय आरोखि बेखौ देनां खामानि होसिगोन बियो ओमफ्राय आरो माथोबाव ओंखाम ओंख्रि मोनखांबाय आंना नाबा बहलजों ना ओमफ्राय बे ब्लगखौ माला होनाय जायो आं मिथिया बोराय फैबाय हारा कामे हारा बेखौ मारिथ'वाखै दासो जोबखाबाय लोगोफोर खामानिया दुगैखांबाय माखांबाय जियाबो सुजोबखांबाय ओमफ्राय दा मामि फैबावसिगोनसो दा खैथा जाखो 2टा जाबाय आरो 2टा बारबाय 2:15 जाबाय जोब्बाय दासो खुनुरुखुम ओंखाम जाबाय आरो आं ओंखाम जाग्रोनानैसो मावजोब्बाय बोरायाबो फैबाय नालाय ओमफ्राय आंबो दा हारसिं बागोन इदि होननानै जाफाबाय आरो थांबाय बोरायाबो दायो नै जों सानैजों दुगैखांबाय माने गगा मोनदों होनबाबो सामफ्रामबो थुखैदावो नालाय थुखैबाय थाफ्लाङो आङो माने थुखैयाबाथाय लेथ्रा मोनबायदां बिदि मोनबाय थायो आङो खर'बो सुनानै होबाय बाबो फोरानग्राजों फोरानबाय आरो खर'खौबो बेयावबो जि नै बाहेरायावबो बेसेबा बुरजा जि मंगलबारनिफ्रायनो सुवाखैमोन नालाय जियाबो बिदिनो थुमा जानानै थाबाय आरो बोथोराबो मोजाङानो नङा ओमफ्राय आंबो मंगलबारावबो सोलाबखायासै मैया बुधबारावबो मा होनो देहाखौनो बोरैबा मोनबाय गगा मोनहां माहां मोननोबो हाया आंबो जाहोआ बिदिनो जानानै दिनै मोजां मोनबाय आरो स्रां मोनबाय ओमफ्राय मावस्रांजोब्बाय आरो नङा होमबा मानसि थायो आरो बे दखानाव ओमफ्राय बेखायनो आं होनो लुबैनानै होबाय आरो नोंथांमोनाबो बायनोबा बायहैनो हागोन अनलाइनबो जायोनो ओमफ्राय बिदि अफलाइनबा जाय गुवाहाटिनि खाथि खाला सोरबाफोर नायदोंबा थांबानो जाबाय नायबानो जाबाय माने आंथ' बिराद मोजां मोनो नालाय आं होबाय बे भिडिअ'खौ माने आं होनो होननानै बिहरखादों आरो माने मोजां मोननानै बियो स्टेटासाव दोनदोंमोन नालाय ओमफ्राय आं नों अबाव थायो होननानै मानानै माने एथ'बां इदि मोजां सानाखैमोन आरो आं ओमफ्राय बियो ओरैनो हगारदोंमोन आरो बेखौनो लुबैनानै आङो माने होबाय आरो बिहरबायबो होबायबो ओमफ्राय जि मोजां बेयावथ' जेनेबा एसे भिडिअ'आ एसे माबा जाबावदों एखे खाथिफोराव मोनसे खेबनानै हरथारदोंमोन बियो आंनो माने स्टेटासाव आरो ओमफ्राय आं बेखौ नुनानैनो लब जाबाय आं बिराद बासन बर्थन मोजां मोनो नालाय ओमफ्राय मायाबा बेफोरो गासिबो मा होनो बै जेनथ'खा ना मेनथ'खा होनोमोनलाय मेथ'खानिनो आरो माखासे अबेबाया ओमफ्राय आंथ' नुफेराखै मोगथाङाव लोगोफोर मेथ'खानि बेबायदि बुस्थुफ्रा माबायदि जायो ओमफ्राय आङो थांनाय जायोबा न'आव छुट्टिफोर थांबा सम मोनबा एखे थांगोन सानथारदों आरोना
माने नायनानै फैगोन आरो बायनोथ' हाया एसे दामा दामनो आरो ओमफ्राय अन्थाइनि मानि बैफोरो मा होनो एसे बे गोसोम गोसोम नुनायफ्रा आरो आं भइस होबाय गावथ' ओरैनो माबाल'सो हरदोंमोन नालाय ओमफ्राय आं लुबैयो बासन बर्थन मोजां मोनो नालाय बेखायनो माने थाथोंसै इदि होननानै नोंथांमोननोबो देखायबाय आरो आङो नोंथांमोनाबो थांनोबा नायनोबा नायबानो जाबाय ओमफ्राय सोरनोबा गिफ्ट आरि होनोबा आंनिबा मोजां मोजां दंथारो खोमा बायदि मोनदों आरो आं माने आं बेरायहैनाय बायदि मोनलायबाय आरो ओमफ्राय बिदिनोसै लोगोफोर नायबायबा जोबजासिम नायबायबा रोजा रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय आं नायलांबानो जाबाय आरो ना थानायखौथ' मिथियामोन लोगोफोर ओमफ्राय जेनेबा एथ'बां बिदि बेफोरबायदि सानाखैमोन आं ओरैनो एसे दस्रा सानदोंमोन आरो आङो ओमफ्राय सियर जि मोजां मोजांथार लोगोफोर आं बिराद मोजां मोनो नालाय बेखायनो मा होनबावनो आरोना बयनिबो मेगना समान नङा मा दङ गान्दा खादा खुदा बेग लाइटिं साइटिं ओमफ्राय जाग्रा लोंग्राबो दं खोमा आरो इनि आसार उसार माबा माबि खोमा पेकेटनि बुस्थु ड्राइ फ्रुटफोर जानो हागौ